खोनासं नोंसोर जुदि टाइम पास खालामनो गोसो दंब्ला प्ले स्ट'राव गोबां गेम दं बेखौ डाउनलड खालामनानै गेलेनानै टाइम पास खालाम नाथाय प्लिज सोरनिबा गोसोजों आरो सोरनिबा फिलिंजों टाइम पास दा खालाम ओइ सना नों आंनि थाखाय एथ'ग्राब समायना जालायनाङा आरो एथ'ग्राब पारफेक्टबो जालायनाङा खालि नों आंनि जा आरो आंबो नोंनि जागोन ओइ खोनासं आंथ' नोंखौ गारनो होननानै आरो बावनो होननानै मोजां मोनाखैमोन नाथाय नोंसो आंखौ दिनै मानो बिदि खालामलांखो मा नों साननैसोल' मोजां मोनफानानै गारनो होननानैसो फैदोंमोन नामा आंनि जिउआव